खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 3 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, गोसोनि साननाया जाफुंगोन। बिसिखौ खुसियै लाखिनो हागोन। नख'रा सान्थि जागोन। वृष राशि, गोनो गोथोजों समा बारलांगोन। गोसोआव बायदि मैया साननाय सोमजिनो हागौ। मिथुन राशि, हान्थिनाय लामायाव आन्दायनो हागौ। गोसोआ उरां-फारां जागोन। सोरजोंबा थगायजानो हागौ। कर्कट राशि, गाज्रि जाथायजों सौग्रावगोन। गोसोखौ गाज्रि मोनगोन। साना गाज्रियै बारलांगोन। सिंह राशि, सानसुमै सुबुंनि मोजां गियान होनाय मोनगोन। गोसोआव गोख्रों नाजाथाबनाय फैगोन। कन्या राशि, मुवा-हानि जागोन। धोन-सम्फथि जोबस्रांनो हागौ। मोजाङै सोलिनांगोन। तुला राशि, आय गोनां सान। मुलाम्फा गोनां खामानिफोराव आखाय होगोन। रां आरजिनायनि गोरलै लामाखौ मोनगोन। वृश्चिक राशि, जेंनायाव गोग्लैगोन। रांनि आंखाल नुजाथिगोन। गुबुननियाव रां दाहार लानांनो हागौ। धनु राशि, नख'राव मोजां खौरां सौफैगोन। साननायफोरा जाफुंगोन। मकर राशि, आंखालनि सम। रां जोबस्रांगोन। गोबां खस्थजों मोगा-मोगि जानांनो हागौ। कुम्भ राशि, रां-खाउरि खरसा जासोगोन। धोन-सम्फथिया जामलांनो हागौ। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मीन राशि, फारफ्रोमबो बिथिङाव जौगागोन। साख्रियाव प्रम'सन मोननो हागौ। गोजौ थाखोनि बिबान मोनगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।